5G स्पिडाव मावदों होननानै मा प्रुफ दङ जे होमबा हाग्रामा महिलारि सारा जेबो मावाखै नामा नाथाय हाग्रामा महिलारि सारा बै समावनो 10G मावदों होनबा लस गैया मानो होनबा इउनिभार्सिटि सिआइटि गोबां इनस्टिट्युटफोरखौ गायसनदों आरो जाय बुंग्राफोर बिथांमोना बे इउनिभार्सिटि इनस्टिट्युटनि मोनफा प्रडाक्ट बिसोरो लाजिनांगौसो दा दाख्लैयो जोङो 28 फेब्रुवारि खालि बिपिएफ हानजानि जि आदर्श नीति नियम बेखौ मोजां मोननानैहाय जोङो 7 जन हाबफैदोंमोन नाथाय जोङो दिनैनि दिनाव बुंगोन जों रावखौबो जों फर्सफुलि खालामाखै जों दि बिपिएफ पार्टियाव हाबफैदों आरो बे बिपिएफ पार्टियाव हाबफैनानै जोंनि खामानि मावनायखौ मोनसे मोटिभेट जानानैनो जे फंबायमोना दिनैनि दिनाव बिपिएफ पार्टियाव आरोबाव फैबावदों आरो फैबावनांगौ गोबां दङ मानो होनोब्ला दिनैनि दिनाव इउपिपिएल सरकारनि जि मावनाय दांनाय बेफोरखौ पाब्लिकफ्रा स्टुडेन्टसानो जा बोराय बुरै जा सेंग्रा सिख्ला जा आजै आजौ रावबो मोजां मोनलिया दा बेनि गेजेराव मोनसे सोंथि बावैसो सान सिगां आथिखाल बिटिसि सरकारनि बे हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारिनियाव माखासे फरायसाफोरा जयेन जानानै इउपिपिएलआ 5G स्पिडाव खामानि मावबाय थादों आरो नोंथांमोननि जयेन जानायखौ हेक होननानै बुंनो मा फोरमायगोन बेनि सायाव 5G स्पिडाव मावदों होननानै मा प्रुफ दङ जे होमबा हाग्रामा महिलारि सारा जेबो मावाखै नामा बे बड'फा कालचारेल कमप्लेक्सखौ सोर लुआ बेलाय ना हा बेरगावनानै उजिनाय बियो दा बे कालचारेल कमप्लेक्सआव जिरायनानै इउपिपिएलनि लिडारफ्रा दिनै बादियाव स्पिच होबाय थायो नङा होमबा दा 5G स्पिडाव खामानि मावदों होननानै गावसोर बुंना लादों नङा होमबा बिसोर नाथाय हाग्रामा महिलारि सारा बै समावनो 10G मावदों होनबा लस गैया मानो होनबा इउनिभार्सिटि सिआइटि गोबां इनस्टिट्युटफोरखौ गायसनदों आरो जाय बुंग्राफोर बिथांमोना बे इउनिभार्सिटि इनस्टिट्युटनि मोनफा प्रडाक्ट बिसोरो लाजिनांगौसो बिसोरो इउपिपिएल हानजाया जेबो 5G मावनो हायाखै नाथाय हाग्रामा महिलारिया गोदोनो 10Gखौ मावखादों आं बेखौ दिनैनि दिनाव रोखा खालामनानै होबाय दिनैनि समाव नुनो मोनदों खुंथायाव थानाय सरकारा माखासे जौगाथायनि अन्थाइ खाम्फा गायसनबाय थानायखौ नुनो मोनदों बे बेलायाव नोंथाङा सासे इयुथ हिसाबै मा फोरमायगोन बिसोरथ' फिथा हानायाव बिराद एक्सपार्टखा हाग्रामा महिलारि सारा डिब्रुगड़ इउनिभार्सिटिखौ लुनानै होबाय खामानिया जोब्बाय सरकाराव फैयासै हाग्रामा सारा फिथाखौ ब्लड हाहैलायबाय आइफवालि दालां हाग्रामा सारनि दिनाव सेंसन जाखानाय फिथाया ब्लड हाहैलायबाय मेडिकेल कलेज क'क्राझारनि हाग्रामा महिलारि सारनि दिनावनो जानाय बेखौबो नारेंखल बुख्रुबहैलायबाय फिथा हास'लायबाय दिनैनि दिनाव इउपिपिएलखौ आं बुंगोन इउपिपिएल हानजाया नेशनेल हाइवेआव ओंखारनाय मासे सैमा होनबाबो लस गैया इसिबां गाज्रि बुंनो सोर अधिकार होखो बिथांमोनखौ इसिबां डेभेलप खालामसेयावबो हमनानै ला सैमा मासेया हरनि समाव नेशनेल हाइवेआव ओंखारोबा बिथिंनिफ्रायबो गारि फैगोन बिथिंनिफ्राय गारि फैगोन लाइटखौ आन्दायनानै गेजेराव फापर बायदि गेब्लेलाङो थिग बिदिनो सेम कन्डिशनखौ फैबाय थानाय समाव जि एमपि इलेक्सन क'क्राझार लकसभा आरो दरं उदालगुरियाव रायजो राजाफ्रा इउपिपिएलनो बिनि फिननायखौ होनो थांगासिनो दङ आरो बिथांमोना गावसोरनि गाज्रि मावनायनि जे फिथाइ बेखौ मोननो थांगासिनो दङ फैबाय थानाय समाव एस ए इयुथ माबायदि खामानि मावलांनो सानो बिपिएफनि जानानै जेसेबांखिनि खामानि मावबावनांगौ दङ बिपिएफनि समाव हायाखै रावबो 100%खौ मावजोबनो हाया दिनैनि दिनाव बुंगोन बैफोरखौ मावनायाव जोङो हाग्रामा महिलारि सारनि जे दैदेननाय बिपिएफ बे सरकारखौ जोङो खावलायगोन जेसेबांखिनि इनकमप्लिट जानानै दं बेखौ कमप्लिट खालामनांगौ थाबैनो होननानै